गाज्रि नुदों बेयाव गोसोम जोबखादों हनै आं मोनफैयोमोन भारतआव जोंना माने ओरैबायदि गोसो होदों आरोना माने भइस डाबिं लानायाव मोखांखौ देखायथ'ला सोर बिथाङा देखायनो गाबोन देखायथ'गोन गाबोनसो ना आं गाबोनसो देखायनोसै होनबा निबायखाखौ सरप्राइज सोर खालामदों आं मोनफैयोमोन भारतआव नै जोंना जारौआ माने भइस डाबिं होगासिनो दङ बेसे गोलाव थांखो दा मोननैयानो थाङाखै दाबो मोननैयानो थाङाखैना दासो स्टार्टिं माने होफैखाबायमोन दा नोङो सिगां बिदियाव थानानै भइस डाबिंआव आं मोनफैयोमोन भारतआव दा होलांबाय थासिगोन नायलांबाय थादो एसे एसे देखायलांसै जोङो होनांसिगौ दाना बारा गोबाव खेबनो हाया जाहैबाय बारा डिस्टार्ब खालामथ'ला माने दा खालामनो लेट जागोन औ दे नों फैदोल' औ दे नों फैदोल' बेयाव साबसिन मोजां जागोन औ मोजां जायासै दां दुरबलद्रायदों एसे मिनिस्रालायनानै औ मोजां होनदो आरो ना बेयाव साबसिन मोजां जागोन औ मोजां औ सोलिगासिनो दङ औ आं फरायनाय समाव फनखौ लाखाया आइसो होखायो आंनो आइयासो बांसिन लायो गावखौनो थारिखबाव मोसांखोना सिगां दिहो थिनथा जाबाय थांखोसै आं रेडि रलिं आयै आं टिउसन थांसै बयो आयै आं टिउसन थांसै औ अबेसिम फैखो दे एबारनिफ्राय बिदि खालामथारला दे एबारनिफ्राय बिदि खालामथारला दंखायो एसेमान हरथारसै आं थरि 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 sorry जोंहा नै बिदिनो दोनसिगोन हिन्जावनि भइसखौ बिदिनो दोनसै दे रेडि नों मथर नायबाय था ए दे रेडि हमनो हाबाय माने नोंनि मानसि नुफैबा होन हमनो हायो माथो नोंसोर आंनि थुयै बिदिनो फिथाइबाय थागोन नोंसोरखौ आरो सासे लाबोनो सानगासिनो आं नाव दङ आथिं नोंखौ फार थांगोन माथो नोंसोर थांबायलै माला थागोन हमनो हायो माथो नोंसोर आंनि थुयैखौ बिदिनो फिथाइबाय थागोन नोंसोरखौ सासे लाबोनो सानगासिनो आं नाव दङ आथिं नोंखौ फार थांगोन माथो नोंसोर फैल' गासिनो मोनसे थाबोना